हेलो लोगोफोर दिनैनि भिडिअआव जोङो मोनसे सेंट्रेल स्किमनि सोमोन्दै सावरायगोन बे स्किमानो जाहैबाय प्राइम मिनिस्टार ट्रेक्टर स्किम 2023 बे भिडिअआ गोनांथार जागोन जोंनि आबादारि बिदा फंबायमोननि थाखाय बे स्किमा मा बिनि बेनिफिट्सफोरा मा आरो माबोरै एप्लाइ खालामगोन बिनि सोमोन्दै बे भिडिअआव जोङो मोजाङै सावरायगोन गिबियाव प्राइम मिनिस्टार ट्रेक्टर स्किम 2023 आ मा मुङावनो दंखायो ट्रेक्टर स्किम बेनिखायनो बे स्किमनि जोहै जोंनि आबादारि बिदा फंबायमोननो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ साबसिडियावहाय ट्रेक्टर होगोन दा बे स्किमखौ मानो खालामनाय जादों बे स्किमखौ खालामनाय जादों जाहाथे जोंनि आबादारिफोराबो आधुनिक टेकनिकजोंहाय आबाद मावनो हायो आधुनिक टेकनिकखौ आजावोब्ला आबादारिफोरनि खामानिया गोरलैसिन जागोन आरो बेजों लोगोसे बिसोरनि फसलनि बिबाङाबो बांगोन बेखौ गोसोआव दोननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बे स्किमखौ लन्च खालामनाय जादों अब्ला जोङो जोंनि आसामनि स्किम डकुमेन्टखौ फरायनोसै गोजौआव लिरनाय दं स्किम्स आन्डार CMSGUY distribution of tractor unit under CMSGUY scheme Assam government has launched a mega mission named as Chief Minister Samagra Gramin Union Yojana to double the farm income in 5 years जोंनि आसामावहाय प्राइम मिनिस्टार ट्रेक्टर स्किम नाम दोनाखै नाथाय मा नाम दोनदों चिफ मिनिस्टार समग्र ग्रामीण उन्नयन योजना गुसुङै CMSGUY स्किम बे नामै दोननाय जादों दानिया बेयाव मा खालामगोननो ट्रेक्टर प्रोवाइड खालामगोन गाहायाव नायबावदो provisions of subsidy 70% subsidy will be provided to the selected groups on procurement price of tractor unit including implements subject to a maximum of 5.5 lakhs माने सब्सिडिया 70% जागोन maximum amountआ 5.5 lakhs जानांगौ ट्रेक्टरनि maximum प्राइसआ आरो गाहायाव दङ eligibility criteria बेयावहाय any group of 8 to 10 members माने बेयाव साफाया मोनसे ट्रेक्टर बिदि नङा नाथाय मोनसे गामियावहाय ग्रुप दानांगोन बे ग्रुपआवहाय 8 to 10 मेम्बार्स जानांगोन बिसोरो एक्चुअल फार्मार्स एबा आबादारि जानांगोन बिसोरनि नामावहाय हा पाट्टा थानांगोन आरो बेजों लोगोसे बिसोरो जॉइंट एकाउन्ट खुलिनांगौ अब्लासो बिसोरो एलिजिबल जागोन दाना ट्रेक्टर इउनिट ट्रेक्टरजों लोगोसे इउनिटबो बायनांगौ दा ट्रेक्टरखौल' लाबाय बिदि नङा लिरनाय दं मा each tractor unit shall consist of one tractor with standard accessories and matching implements मानो थाखाय in order to meet requirements of different farmers and crops it is compulsory to purchase matching implements मानो implements बो बायनांगौनो जाहाथे गासैबो आबादफोरा मावजायो बिदि नङा दे नोङो हालेवग्राखौ लायाखै बेबायदि जानाय नङा थ मा इउनिट बायनांगौ बो होनाय दं नोंथांमोना फरायनानै लादो गाहायाव दं duration of service the group shall be liable to provide tractor unit as per need of the farmers to the farmers of the village on rental basis बुंनाय दङ माने जाय ग्रुपआ बे ट्रेक्टरखौ मोनगोन बिथांमोना रेन्टेल बेसिसआवबो बे गावसोरनि ट्रेक्टरखौ होनो हागोन किन्तु बिनि प्राइसआ मोनसे डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटियासो थि खालामनां होगोन दा जोङो फिचार्सखौ नायनोसै टटेल स्किमावहाय बिनि सुंद' मा थार बे स्किमा जों नायनोसै थ' गाहायाव नाय दं 70% of the total price will be given as subsidy which is limited to 5.5 lakh rupees माने 70% सब्सिडी होगोन नाथाय टोटल कस्टआ 5.5 लाखल' जानांगौ 20% of the total price will be bank loan 20% आ bank loan जागोन आरो 10% आ बेनिफिशियारि शेयार बे 10 जना बे फैसाखौ होनांगोन group of farmers with 8 to 10 members will be eligible 8 to 10 members जानांगोन मिनिमाम मैक्सिमाम ओमफ्राय दा group can choose the make and model of tractor ट्रेक्टरा जिखुनु जा मेका माबा कम्पानिनि लानो हागोन ओमफ्राय दा group shall provide tractor to the farmers on rental basis गुबुन आबादारिफोरनो नोंथांमोना गावनि ट्रेक्टरखौहाय रेन्टआव होनो हागोन ओमफ्राय बे ग्रुपखौ सेलेक्ट खालामगोन डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटि दा जोङो बे स्किमनि सोमोन्दै मोजाङै मिथिनानै लाबाय दा जोंनि आसामाव माला जागोन बा जादोंना जायाखै बेखौ खबर लागोन बहा दा जोंनि आसामाव जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय जोंनि एग्रिकालचार अफिस दं जोंनि गामिफोराव फैयो ADO एग्रिकालचार डेभेलपमेन्ट अफिसार बिथांनावबो सोंनो हागोन आरो बेजों लोगोसे अनलाइन जादोंना जायाखै बेखौ सुलु लानो थाखाय CSC आव थां कमन सार्भिस सेन्टार जेरावहाय आधार कार्ड माबा माबि बानायो बेयावबो थांला नोंथांमोना अनलाइन जादोंना जायाखै बेखौ खबर मोनगोन आरो बेजों लोगोसे जोंनि चेयारमेनफोराबो बिनि खबरखौ होनो हागोन होननानै आं सानो
अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै आसा खालामबाय बे भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदों अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो आंनि चेनेलखौ गोजोन्थों।